Sigma rengga Sigma. Khulumbai, hello everyone, welcome back to my channel. अन्नानै दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। आंहा नै फंबाय बिनानावफोरजों ज' दङ। ओमफ्राय बिसोरनि रिहार्साल खालामनायखौ आं नोंसोरनो एसे देखायनि आरोना। आरो आं खन होगोनबो बिथांमोनखौ एसे थ' नायलांदो लोगोफोर। नै दाना आंना फंबाय लावथुबथुबा बेस्रा बिब'जों बिराद डिस्टार्ब खालामजायो प्रेक्टिस टाइमावबाबो आरोना माने आंहाबो ब्लगआव देखायनो लुबैयो नालाय थ' बेखायनो आरोना बेस्रा कनसेन्ट्रेसनखौनो होनो हाया आंनि डिस्टार्ब खालामनायनि जुनैनो
दहाय सानावथ' आं बे आगैमोन जों भिडिअखौ लाफुंजोबनाय जायासै लोगोफोर मानोना बिसोरबो रिहार्सालसो खालामदों आरो आंबो बाबुखौ टिउसनाव लांनांदों टिउसन गनानै खनसेनो बाजार खालामनानै फैखाबाय ओमफ्राय फिसालाया बिराद लाइ जानो होनबाय थानानै बाजार गिदिराव नायबाय आं गैया ओमफ्राय डेलि मार्केटाव थांनानै लायफिनबाय आरोना बेयाव मोनसे आंनि फेभरेट बुस्थु मोनबोदों आरो उन्दैया लाइ बिराद जायो जोंना बेनो जाहैबाय बिजि मैखुन जा अन्थाव बाथाव जोबखा नुवाखै बेसे गोलाव दे पापा गोथाव एवनोसां बेदर बायदि बेखौ लानानै एसे थेख्लाखौ एदावहैनां लोगोफोर गाबज्रि हरदोंमोन आङो बाट मानसिया दुगैगासिनोसो दं आरोना दुगैखांग्रोथोंसै र' बेखौ हैनां मा सानगोनथाय बियो बेखौ नायनायनि र' Sigma rengga Sigma नुबायना लोगोफोर आंखौ मा खालामदों बियो ओरैबायदि खाना साला थेख्लाया ओमफ्राय नायहरदो बिमाजों माबा फुदुंहैलायबावबाय खाथि नोंजों खाथि नों बिदि खालामदोंना आंनि मैखुनखौ फैस्लाब मोनै लालायलायनानै थांदोंमोन आरोना आं गोजौआव ड्रेस सोलाया लाबानो ओमफ्राय जै बिमा बिफाया बहाबा थांदों मादै नायगोन आंबो र' सायनोसै आं लोगोफोर नै जा मोजां ना बोरैबा जानोबो जि गोथाव मोनो आं दाबायदियाव बिदि मैखुन बारि बिदि बेरनाय नुबा आयै ओरैबायदि खागौ आङो गोदो जिगाब मैखुना जा बेरोमोन गामिफ्रावहाय जोंनि न'आवबो रायजालाय लाङो लोगोफोर न'नि मानसिफोरजोंहाय मालाबा मैखुन फाग्लाखौल' मोनजाफ्लांनानै थैखागोन होननानै सोर मा मैखुन होननानै मिन्थियो लोगोफोर आंनो कमेन्टआव खिन्थाहर दे मानोना आलदा आलदा जायगायाव आलदा आलदा मैखुन होनो आरोना जोंनिथिं बिजि मैखुन होनो नैबे गोरलै सायनोनो मोनबावबायसो आङो दा लोगोफोर ओमफ्राय धनतेरासाथ' एबार 29 अक्ट'बरावनो गोग्लैदों थ' सोर मा लायनो सानखो थ' बयबो मोजाङैनो मोजां बारहोहरदो आरोना धनतेरासखौहाय ना मा होनो लोगोफोर ओरैबायदि सुखाबाय आरोना आङो माने मोनफा मोनफा गेब्लेजानो गिनानै अननानै थैनोसै आरोखि ना आं बे मैखुनखौहाय मोनफा मोनफा सुखानानैसो ओमफ्राय नै लास्टावहाय ज' खनसे सुबावबाय आरोना आङो मैखुनखौनो अनथावथाव मोनबाय आं बोरैबा खनसेनो मोननायखौ देखायबाय आङो लोगोफोर मानोना आङो एसे बेस्थ'मोन नालाय दस्रायावहाय ओमफ्राय मोनबाय मोजाङैनो बुस्थुखौ रेबखायो नालाय मैखुना ओमफ्राय आं सब मैखुनखौनो आं बिराद गोथाव मोनो आरोना मा होनो आरो मिन्थिया मानो एफा गोथाव मोनो आंबो थ' मैखुन नुबा ओंखायनो थानो हाया बायनो लुबैखायो आरो संख्रि नायसां एसे
खालामथ'नोसै आं मासि गोथावलै बे जिनिसा आयौ बेदराबो हाखाया अयथासार गोथाव संख्रि एसे नांबावगौ संख्रि एसे होनानै खांनोसै आं थ' लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअ'आ बाय बाय